हेलो लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ दासान्दि आंबो मोजाङैनो दङ नै दाखालि बावैसो 28 आगस्ट खालार खालि उदालगुरियाव सेरेका फाउन्डेशन आरो सिजौ फाउन्डेशननि हेफाजाबजों जा लटारि टिकेट बराद थिनाय गेलेनाय बे बराद थिनाय गेलेनाया ओपनिं जाबाय बेनि टिकेटखौ नोंथांमोना अनलाइनै मोननो हागोन स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना आंनिफ्राय फन खालामनानै बुकिं खालामनो हागोन लोगोसे बेनि बराद थिनाय गेलेनायनि गुबै थांखिया जाबाय जोबोद गिदिर बेनि थांखिखौ नोंथांमोना मोनथिनो मोनगोन भिडिअनि एन्डिं आब' हेलिना दैमारिया मोजाङैनो फोरमायना होदों नोंथांमोना नायनानै लानो हागोन आं दायो सासे मानसि सोंनो नागिरदों नोंथाङा मा सानदों फिलिंस खौथ' मा बुङो जितु गारि हमनानै जोंनि गोसोआनो उरां फारां जाजोब्बाय जानो हागौ जुदि 100 थाखायावनो जुदि बेबायदि बेलाइटि गारिफोरखौ जुदि मोनोब्ला हामजागोन होननानै आं सानदों आरो 100 थाखायावनो जुदि फर्चुनार बायदि आरो महिन्द्र स्कर्पिय' आरो बास गोबां बेयाव बायदि रोखोमनि गारि फिसा फिसाबो दङ निस्सय खाफाला दङ होननानै सानदों आरो आसा दङ खाफालाथ' नांखांबाय सिगाङावबो नांनायालाय एबार बेबारावबो ट्राइ खालामसै खाफालाथ' दंखायो दंनाया बयनावबो थायो खाफाला खिन्थु बिथोरिया लिरनायखौ मिथिया रावबो खाफालाव मा लिरनाय दङ दा मा सानो जे गांसेनि गेजेरावनो नोंथाङा मोननो हागोन ना गोबां बुक लागोन नांनांगौबाथ' बुकनि गोनांथि गैला गांसेयावनो नाङो बेनिखायनो ट्राइ खालामसै बुकखौनो लानो थाखाय जितु गारिया गंनै नाङोब्ला बिसि फिसाय सानैनियाबो मोजां जागोन नांथों होननानै आं फोरोंबाय थायो Scorpio N आरो बैथिं बासखौ देखायो जाबाय नैबेथिं नोंथांमोना नुनो मोनदों आरो बासखौ नोंथांमोना जुदि मान्थलि बा डे वान सानसेयाव जुदि इनकाम खालामनो गोसोबा जेनेबा नोंनि जुदि खाफाला जुदि नांमारोब्ला गांसे टिकेटआवनो नांनो हागौ आरो थ' नै खाफालाबा दङना गैया गारि नायलाबायनोसै एसे दांलाबायदो नै सोरनि खाफालावबो थाङो दा जों नेनांसिगोन आरो माला मा जानुवारिसिम नेनांसिगोन जों बेखिनियानोसै नोंथांमोना आरो देखायबावगोन र' गारि फिसा फिसाफोरखौ सालायजानाय फरायसालि सेरेगा फाउन्डेशन सिनियर सेकेन्डारि फरायसालि आरो सिजौ फाउन्डेशननि फरायसालि आलारि एकाडेमि नाथाय फरायसालिनि जाथाया दाबो दुखु गोनां थासारियाव दं जायनि थाखाय फरायसालि मावख'गिरिफोरजों लोगोसे सोलोंसाफोराबो गोबां जेंना मोनगासिनो दं बेखौ नोजोर होनानै मोननैबो फसंथाननि सोद्रोमाफोरखौ लाफाना मोनसे लाकी ड्र कमिटि दानानै मोनसे लाकी ड्र एबा लटारि खेला खुंनो आखायाव लादों डाटाखौ जौगाहोनाय सोलोंथाइ बिखान्थि आरो आयदाफोरखौ जौगाहोनाय नैथि थांखिया जाबाय उदालगुरि हालामनि सुबुंफोरनि थाखाय गंसे भेन्टिलेटेड एम्बुलेन्स डनेट खालामनाय जागोन जे 24/7 सान हर सार्भिस होगोन जेबो बेसेन लायालासिनो आरोबाव गंसे गोथै सहलांनाय गारि जेखौ स्वर्गरथ होननानै बुङो बेखौ उदालगुरि हालामनि गासैबो सुबुंफोरनि थाखाय जेबो बेसेन लायालासिनो सार्भिस होनाय जागोन आरो थामथियाव दं जोंनि बर' हारिनि थाखाय नांनानै जाय बिथांमोनहा 2020 मायथाइनिफ्रायनो 2020 मायथाइनि बिटिआर एकर्डनि उनावबो दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजाना दं बिथांमोनहा
गासै एप्रक्स खाथि खाला 63 prisoners दासिमबो दङ बिथांमोननि फेमिलि मेम्बार्सफ्रा जोबोद खस्थ'नि गेजेराव जिउ खुंगासिनो दङ बिथांमोनखौ जों सेरेगा फाउन्डेसन आरो नैबे सिजौ फाउन्डेसननि थ्रुयै जिथु दिनैनि बे लटरि खेला बिनि जि लाब थागोन बेखिनिजों बिसोरनि गासैबो फेमिलि मेम्बार्सफोरखौ एभ्रि 63 फेमिलि मेम्बार्सनो इच 25,000 अनसुंथाइ होनाय जागोन जोबोद